गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय मैयानि हराव सिमब्रे-सिमब्रा बारहुंखा बारनायजों गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि 2 नं सान्थिपारा गामिनि नेमसन बसुमतारीनि अनजालि बिसि जोंख्लि बसुमतारीया सेलेखा बाजाराव 5:30 रिंगासोआव मैगं फाननानै थांनाय समाव गोबां बार अखा हानायनि थाखाय गंसे न'खराव हाबना थाहैनो थांनायाव हरखाबै गय बिफाङा गोग्लैदेरनानै जोंख्लि बसुमतारीया जायगायावनो जिउ खहा जायो आरो थिलेब औवारिया जखम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिंगायारि जाथायजों जाथाय जानाय जायगायाव 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथाङा थांनानै खौरां लाहैयो आरो दुखु फोरमायो। बेजों लोगोसे रुनिखाता फरेस्ट रेन्जनि जस मानिक मोसाहारि बिथाङाबो थांनानै खौरां लाहैयो। मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सरकारनि केबिनेट जथुमनि मोनसे थांखि। सानमा ब्रह्म, अंकुजिता बर', रंगिला दैमारी आरो आनन्द कुमार नार्जारीनो आसाम सरकारा ग्रेड 3 नि साख्रिनि थिसनथाइ होसिगोन। गुजरातआव खुंजानाय 36 नेशनेल गेम्स 2022 आव मेडेल देरहानो हानाय 4 बर' फिसा गेलेगिरिफोर फारियै उसु गेलेगिरि सानमा ब्रह्म, बक्सार अंकुजिता बर', उसु गेलेगिरि रंगिला दैमारी आरो लन बल्स गेलेगिरि आनन्द कुमार नार्जारीनो आसाम सरकारा ग्रेड 3 नि साख्रि थिसनथाइ होनो फोसावबाय। आसाम केबिनेट जथुमनि गेजेरजों बे थांखिखौ लायो। 4 बर' फिसा गेलेगिरिफोरखौ लाफानानै आसामनि गासै 60 गेलेगिरिफोरनो साख्रि होनायनि थांखि लायो। केबिनेट मेलाव आसाम सरकारा ग्रेड 3 नि साख्रि होनो लानाय थांखिखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों उसु गेलेगिरि रंगिला दैमारीया। मख'नो गोनांदि रंगिला दैमारीया साख्रिनि रादाब फोसावनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे आसाम सरकारखौ साबायखर बावदों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला रंगिला दैमारीया साख्रि मोनखांनायनि उनावबो गेलेनायखौ नागारनाय नङा होनना फोरमायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों बिबुंथि। बैसागु फोरबोआ जोंनि हारिनि फोरबो। बेनिखायनो जोङो बैसागु फोरबोखौ गाव गावनो खुंनांगौ। रांनि हेफाजाब लानानै फोरबोखौ खुंनो नाङा। रांखान्थिनि हेफाजाब लानानै बैसागु फोरबोखौ खुंनाया मोजां नङा। बैसागुखौ रांनि हेफाजाब लानानै खुंनाया बेसेबां बोसोरनि बाथ्रा होननाबो गोख्रों बुङो। बेनि थाखाय मानो हेफाजाब नांगौ? गावबा गावनो फालिनांगौ। आंबो फालिदों, नोंथाङाबो न'आव फालिदों, गासैबो फालिदों। बैसागु फालिनायाव फैसा मोननाय मोनै बेखौ लानो नाङा होनना बुङो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होबावोदि गिनिस वर्ल्ड रेकर्डआव बागुरुम्बा मोसानो लानाया 20,000बो जानो हागौ, बेनि बांसिनबो जानो हागौ, नङाब्ला बिनि खमबो जानो हागौ होननानै जेसेबांखिनि नांगौ जों बेखौ लाबोगोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिनानै होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो।